हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे गुड निउज लानानै फैदों जे नोंथांमोना जायफोरनाखि जब नागिरगासिनो दं एबा डिफेन्सआव खामानि मावनो मोजां मोनग्रा एबा इन्टारेस्टेड नोंथांमोन आरो नोंथांमोनहा जायफोरनाखि एप्लाइ खालामदोंमोन 2023 आव ओंखारनाय मोनसे SSC-Gd कनस्टेबल बिनिफ्राय बिनि सायाव माखासे भेकेन्सिसफोरा जाहैबाय 26,000 निबो एसे बारामोन नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन बिनि थाखाय एग्जाम डेट नोंथांमोना गोबाङानो आसा खालामगासिनो दंमोन एबा नेगासिनो दंमोन नोंथांमोननि थाखाय गुड निउज नोंथांमोना दायो चेक खालामनानै नायनो हासिगोन नोंथांमोननि सेन्टार बिनिफ्राय नोंथांमोननि एग्जाम डेट लोगोसे नोंथांमोननि शिफ्ट मर्निं शिफ्ट बा नून शिफ्ट बेफोरबायदि नोंथांमोना माखासे एग्जामनि शिफ्टफोरखौ नोंथांमोना बेहाय चेक खालामनानै लानो हानाय जासिगोन दायो बे भिडिअनि गेजेरजों बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनो लानाय जादों नोंथांमोनहा जायखिजाया मोनसे ब्राउजार लानानै सार्च खालामनानै नायदो SSC अफिशियेल साइटआव दायो आङो दंफैयो नोंथांमोननो दिन्थिनोसै नोंथांमोना जुदि रेजिस्ट्रेशन आइडि आरो एप्लिकेशन आइडिफोरखौ नोंथांमोना जुदि बावदोंमोनब्लाबो बेवहाय गोरलैयैनो बेहाय नोंथांमोना चेक खालामनानै नायनो हानाय जागोन आं नोंथांमोन दिन्थिगासिनो दङ दायो बेवहाय रेजिस्ट्रेशन आइडि बिनिफ्राय डेट अफ बार्थ होनानै नोंथांमोनहा बेवहाय क्लिक खालामनानै नायनो हागोन नोंथांमोननि एग्जामनि डेट एबा स्टेटासखौ बिनिफ्राय नोंथांमोना जुदि एप्लिकेशन आइडि बा रल नाम्बार बेफोरखौ लानानैबो नायनो हानाय जायो बेहाय रल नाम्बार बिनिफ्राय डेट अफ बार्थ होनानै क्लिक टु नो दा स्टेटास एन्ड एडमिट कार्ड बेखौ नोंथांमोना क्लिक खालामनानै नायनो हानाय जागोन दा बिनिफ्राय नोंथांमोना जे रल नाम्बार एबा आइडि नाम्बार बेफोरखौ खोमानानै लादों अब्लाबो नोंथांमोना जेबो सिन्था खालामनांगौ गैया बेवहाय नोंथांमोना नोंथांमोननि नामजोंबो बेखौ नायनो हानाय जायो नोंथांमोननि बेवहाय फुल नेम बेनिफ्राय नोंथांमोना डेट अफ बार्थ होदो बिनिफ्रायबो नोंथांमोना बेखौ चेक खालामनानै नायनो हागोन नोंथांमोननि एग्जामनि शिफ्ट बेहाय नोंथांमोननि एग्जामनि डेट बिनिफ्राय नोंथांमोना एडमिट कार्डखौ एग्जामनि सानब्रै सिगांल' नोंथांमोना बेखौ मोननो हानाय जागोन नोंथांमोना दानो एडमिटखौ डाउनलड खालामनानै लानो हानाय जाथ'नाय नङा दायो जोङो SSC-Gd नि नोंथांमोना बेनि एग्जाम डेट एबा बेनि एग्जाम सेन्टारखौ चेक खालामनानै नायनो थाखाय जायखिजाया मोनसे ब्राउजार लादो नोंथांमोना स्टेप बाय स्टेप नायलांदो आं नोंथांमोननो दिन्थिनो जायफोरनाखि गोदान नोंथांमोना गोनो गोथो जादों एबा बेनि मेन अफिशियेल साइटआव हाबनो हायाखै एबा रोंस्लाबाखै गोदान नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों निस्सय हेल्प जागोन नोंथांमोना नायलांबाय थादो दायो मोनसे ब्राउजार लाबाय क्रम लाबाय बेनिफ्राय नोंथांमोना SSC.nic.in बेबायदि टाइप खालामदो बिनिफ्राय नोंथांमोना सार्च खालामनानै हो सार्च खालामखांनानै नोंथांमोना गाहायाव बेबायदि मोनसे SSC-नि मेन अफिशियेल साइट बेहाय लिंक मोनगोन बेखौ क्लिक खालामनानै होबाव बिनिफ्राय साइटआ नै बेबायदि गेवबाय जोङो गाहायाव गोबांथार बेहाय माखासे नटिफिकेसनफोरखौ जों बेहाय मोननो हायो बेवहाय स्टेन'ग्राफार ग्रेड C and D बिनि एग्जामनि डिक्लेरेसन मोनसे रिजाल्ट नटिफिकेसन बेफोरखौबो जों बाव नुनो मोनदों बेनिफ्राय दानिया जोङो नाङा गोजौआवसो जोङो बेहाय क्लिक खालामनानै हो एडमिटखौ जोङो एग्जामनि डेट मोननो थाखाय बेहाय क्लिक खालामबाय क्लिक खालामोब्ला जों बेबायदि मोनसे इन्टारफेस मोननो हाबावबाय बेहाय गावबागाव रिजियन वाइसआव जोङो कन्टेक्ट नाम्बार नुनो मोनदों बेनि गेजेरजों जोङो माखासे प्रब्लेमफोर जायोब्ला जोङो बेनि गेजेरजों हेल्प मोननाय जागोन बेनिफ्राय जोंना जाहैबाय NER नर्थ इस्टार्न रिजियन जों बेहाय क्लिक खालामनानै होगोन बेनिफ्राय दायो जोङो क्लिक खालामखांनायनि उनाव जों बेबायदि मोनसे गोदान इन्टारफेसखौ जों मोननो हाबाय बेनिफ्राय स्क्रल आप खालाम नोंथांमोना स्क्रल आप खालामनानै जोङो मोनसे बेबायदि मोलेले नुनो मोनदों आरो लिंक दं बेहाय क्लिक हियार अपसन बेनो जाहैबाय जोंनि मा होनना बुंदों एडमिट कार्ड एबा बेनि माब्ला एडमिट कार्ड मोनगोन बेनि स्टेटास जोङो SSC constable GD बेनि मोनसे नटिफिकेसनखौ बाव मोनबाय एबा बेनि लिंकखौ जों मोननो हाबाय स्टेटास जों जेराव नायगोन बे क्लिक हियार अपसनाव नोंथाङा क्लिक खालामनानै होदो दानिया जोङो क्लिक हियार अपसनाव क्लिक खालामखांनायनि उनाव जों सिगाङाव जाबायदि मोन्दोंमोन बेफोर इन्टारफेसफोरखौ नोंथांमोना मोननो हाबाय बेवहाय नोंथांमोना रेजिस्टार आइडि बेहाय होनानै बेनिफ्राय डेट अफ बार्थ होनानै बेहाय क्लिक टु नो दा स्टेटास एन्ड एडमिट कार्ड बेहाय क्लिक खालामब्लानो नोंथांमोननि एग्जाम सेन्टार आरो बेनिफ्राय नोंथांमोननि एडमिटनि डेट एबा एग्जामनि डेटखौ नोंथांमोना मोननो हानाय जागोन बेनिफ्राय नोंथांमोना रल नाम्बारजोंबो जागोन बेनिफ्राय डेट अफ बार्थ होनांगोन गाहायथाराव दानिया नोंथांमोना जुदि रल नाम्बार आरो रेजिस्ट्रेशन आइडिखौ जुदि बावबायब्ला नोंथांमोना नायनांगौ गोनांथि जादों एबा लोगोआव गैफाला बावबाय अब्ला नोंथांमोना बेवहाय केन्डिडेटनि नामनि गेजेरजोंबो नोंथांमोना केन्डिडेटनि नामखौ बाहाय होदो बेनिफ्राय डेट अफ बार्थखौ होनानै नोंथांमोना बेवहाय क्लिक हियार अपसन नुनो मोनदों एबा क्लिक टु नो रेजिस्ट्रेशन आइडि बेहाय रेजिस्ट्रेशन आइडिखौ दैखांनानै लानो हानाय जागोन बेनि गेजेरजों अब्लानो नोंथांमोना नोंथांमोननि एग्जाम डेट एग्जामनि सेन्टार बेफोरखौ गासैखौबो नुनो मोननाय जागोन गाहायाव नुनो मोनदों नोंथांमोना बेवहाय मा नुनो मोनगोन जों
रेजिस्ट्रेशन केन्डिडेटनि आइडि नाम्बारखौबो मोननो हागोन, रल नाम्बारखौबो जों मोननो हागोन जुदि गोमाबायब्ला एबा नोंथाङा बावबायब्ला। बिनिफ्राय नोंथांनि एग्जाम डेट नुनो मोनगोन, बिनिफ्राय रिपर्टिं टाइम शिफ्ट्स आरोना बेखौ नुनो मोनगोन, बिनिफ्राय एग्जाम टाइम आरो सिटि बेहाय नुनो मोनदों, सिटि बेहाय अपसन सिटि दङ। बेनिफ्राय एग्जाम सिटिनि उनाव नोंथांमोना राइट साइडजों एडमिट नुनो मोनदों। बे एडमिटखौ नोंथांमोनहा एग्जाम जानायनि सानब्रैल' सिगां नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हानाय जागोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोननो हाबाय जोङो एग्जामनि स्टेटास एबा एग्जामा माब्ला जागोन बिनि डेट, एडमिट जों माब्ला मोनगोन बिनि सोमोन्दै मोनथिनानै मोनबाय। अब्ला लोगोफोर थेंक इउ फर वाचिं, बाय बाय, उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन।